समस्थियाव दिनै मोनथाम मोनब्रैसो खामानि लानानै आङो फैदों आरो बाहाय नैबे 2021 आरो 22 बे बोसोरनि जोंनि बाजेटआव स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय कदमतला हाई स्कुल बेहाय आरो ओमफ्राय अदालबारि बे गामि बे मोननैयावहाय जोङो मिनि पेभिलियन एबा मिनि गेलारि जों बानायनाय जादोंमोन मोनसेयाव 12 लाखै बेखौ जोङो दिनै मुसलपुर समस्थिनि एबा जोंनि BTRनि मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथांखौ लाफानानै आङो बे मोननैबो मिनि गेलारिखौ बेखेवना होनाय जाबाय आरो सेरिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय SOPD नि गेजेरजों जोङो एम्फौ फिसिग्रा बिथांमोननो 10,000 अनसुंथाइ होनाय जायो बेखौबो नैबे मुसलपुर आरो तामुलपुर जिल्ला बे मोननै जिल्लानि गासै 27 एम्फौ फिसिग्रा आबादारिनो साफायाव 10,000 जोङो अनसुंथाइखौबो जोङो राननानै होनाय जाबाय जोंनि BTR सरकारनि एबा जोंनि BTRनि गुबुन गुबुन बिफान बायदि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफान एबा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बेबो गोबां बिहोमा गोनां आरो गोनांथार मोनसे बिफान जों नैबे 2022 आरो 23 बे बोसोराव जोङो गिबि खेबनि थाखाय मुसलपुराव जिहेतु जोंहा स्पर्ट्सनि हस्टेल दङ बेवहाय जोङो रेसिडेन्सियेल कचिं बेखौ जोङो होनो थाखाय थांखि लानाय जादों बेवहाय जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बेवहाय सरकारनिफ्राय रेसिडेन्सियेल कचिं जों बेखौ होनो थाखाय थिरांथा लानाय जादों आरो फैबाय थानाय 2023 मायथाइयावहाय जोङो बेबि लिग 8 बोसोर उन्दै बिनि खुदियाफोरनि जोङो बेबि लिग जोङो होनो नागिरदों आरो बे बेबि लिगखौ जोङो मोनसे एकाडेमि स्पर्ट्स एकाडेमि जोंहा जिहेतु उदालगुरियाव जानो थांगासिनो दङ बे स्पर्ट्स एकाडेमियाव जोङो लाखिनानै फोरोंनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनो थाखाय जोङो सावरायबाय थानाय जादों आरो जेसेबांखिनि जोंहा समस्ति दङ BTCआव मोन 40 बे 40 समस्तियावबो चिफ सारा मोनसे थांखि लादों मोनसे समस्तियाव गंफाहै 5 कौटि 40 लाखनि मिनि रुरेल स्टेडियाम बेखौ जों बानायनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बे जुदि जायोब्ला निस्सय जोंनि मोनफ्रोमबो समस्तियाव गेलेनायनि बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा माखासे सुबिदाखौ मोनगोन बेनि बादैबो जोङो कचिंनि बेबस्था जोंहा दङ आरो गामिनि फोथारफोरखौ जों जौगाखांनायनि माखासे जोङो राहाखौ लानाय जाखायो जिहेतु आरो बिदिनो लानाय जागोन आरो रेजिस्टार्ड जानाय जि क्लाबफोर दङ बिथां क्लाबमोननो जोङो गेलेनायनि आगजु बेफोरखौबो राननो थाखाय जोङो थांखि लानाय जादों हारिमुखौबो आङो नायो बिफानखौ आंनो सालायदों हारिमु बिफानखौबो दा बे बिथिङाव आं बुंनो नागिरदों जे जोङो हारिमुनि जि आयदा सिनेमानि बाथ्रा बेवहाय बुंनाय जादों दा सिनेमानि बाथ्राखौ आङो बुङोब्ला बेहाय आं खावलायगोन जोंनि जायफोर आर्टिस्टफोर दङ जाहाथे बिथांमोना बे आर्टिस्टनि जायफोर इभेन्ट सोरबा मोसानाय सोरबा मेथाइ खननाय सोरबा फाव खालामनाय बेखौ जाहाथे प्रफेसन हिसाबै लानो हायो ओरैनो बैसो थानायाव बा ओरैनो थानायाव रंजानाय हिसाबै लायालासिनो बेखौ प्रफेसन हिसाबै लायोब्लासो जोंनि सिनेमायानो होन थियाटारानो होन जायखिजाया समाव बियो जोरगोन एबा थावरिगोन एबा जायफोर फावखुंगुरिफोरा फाव खालामो एबा सावथुनफोरखौ दिहुनो बिथांमोना खहा जानाय नङा आरो बेनि थाखायबो जोङो थांनाय बोसोरावनो जोङो साननाय जादोंमोन BTCआव मोन 10खान साब डिभिजनाव मिनि सिनेमा हल बानायनायनि आरो बेखौ प्रप'जेलखौ अलरेडि जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो दैथायदों नाथाय दासिम जेबो जोङो रिपर्ट मोनथ'वाखै दा बेखौ मोनोब्ला निस्सय जोंनि जि सिनेमा देखायनाय बे सिनेमा देखायनाया बबेबा सक बबेबा बाजाराव बबेबा फिल्डआव जायालासिनो जुदि हल जुदि थायोब्ला निस्सय बे हलाव रायजो राजाफ्रा नायनो थाखाय खाबु मोनगोन आरो सिनेमा दिहुनगिरिफ्राबो मोनसे सिनेमाखौ हलाव सप्तासे बा 15 दिन बिदि सालायनानै मोनसे मुलाम्फा खालामनायनि राहाखौ मोनगोन दा बेखिनि खामानिखौ जोङो मावनो थाखाय हारिमु बिफाना थांखि लानाय जादों जोबोद गोजोनथाव बाथ्रा आङो 100 फिल्म प्रडाक्सन जायफ्रा खालामबाय बा जायफ्रा फावखुंगुर खालामबाय बिथांमोनखौ आङो BTR सरकारनि हारिमु बिफाननि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों बिथांमोनखौ आङो हामलायथि जासिदों जुदिअ जोङो जोंनि BTR सरकारजों बा 100 फिल्म दिहुनगिरि बिथांमोनजों जोङो जेबो
थोंजों सावरायनाय जायाखै थेवब्लाबो आं नैबे समाव बिथांमोननो आंनिफ्राय साबायखरखौ जासिहरो।